जे बर'नि मेलेमजिबि दल संगठननि दैदेनगिरिफोर, हारिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बयबो बे बाथ्राखौ सिरियासलि माने लानायनि सम फैबाय। मानो होनबा आसाम सरकारा आसामनि मोनसे माने सेक्सननि इन्टेलेक्सुयेलफोरा बर'नि जि माने दावगानाय आरो बर'फोरनि जिखिनि पावार, बे पावारखौ माने बोख्लाबनानै माने सिफायनायनि बिटिडिआव थानाय सक्तिखौनो पावारखौनो माने बोखारफिनना लांनायनि थाखाय इतिमধ্যे षड़यन्त्र खालामदों। आरो जि अर्डार प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनिफ्राय ओंखारदों, बे अर्डारखौ मैया हराव आङो प्रमद बर'निफ्राय स्पस्टिकरन होनाय खोनादों। माने लेजिसलेसना बिसोर गाव मावनो मोनगोन होननानै माने आसा खालामदों, खिन्थु अर्डाराव क्लियारलि बुंदों जे डिसिआ प्लेन एस्टिमेट पर्यन्त बानायगोन आरो डिस्ट्रिक्ट मोनसेनि साबअर्डिनेट अल डिपार्टमेन्टनि अफिसारफोरा डिसिनि खाथियाव दायबद्धता थासिगोन होननानै बे माने बे अर्डाराव बुंदों। दा डिपार्टमेन्टेल जिखिनि इन्जिनियार बा अफिसारफोर बेयो जुदि डिसिनावसो जुदि माने दायबद्धता थायोबा आरो डिसिआ माने जुदि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिसिमल' दायबद्धता थायोबा, बे अर्डारा जोंनाव बयनावबो दं। बाव खिन्थु नैबे खोथाखौ बुङाखै जे डिसिआ बिटिसि जिथु सासन बिनि जि खुंथाइनि बिगोमा बिटिसिनि चिफ बा इएम फोरनि खाथियाव डिसिआ माने दायबद्धता थागोन होननानै बे अर्डाराव लिरनाय जों नुवाखै। गतिके स्पष्ट भाबै डिसिआ प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो हरगोन, प्रिन्सिपाल सेक्रेटारिया पार्सनेल डिपार्टमेन्ट गभर्नमेन्ट अफ आसामनो हरगोन, बेबादि खोथाफोरखौ बे अर्डाराव लिरनाय जादों। प्रमद बर'नि क्लियारिफिकेसन मथे प्रमदा पावाराव बा बिटिसिनि जि खुंगिरिफोर, बे खुंगिरिफोरा जुदि पावारखौ मोनबाय थानायखौ जों लुबैदों बिपिएफनिफ्राय, आरो बिदि जुदि थायोबा बेयो गोजोनथाव बाथ्रा, मोजां खोथा। खिन्थु जिथु माने अर्डार ओंखारदों बियो आसाम सरकारनि माने मोनसे सक्रान्तनि भाग। मानो होनबा गिलु बालु बाथ्रा, बिटिसिनि सुक्तिनि जिथु दफा मथै बिनि जिखिनि क्लियार लिरनाय दंमोन, बिटिसिनि चिफ आरो डेपुटि चिफआ अट'मेटिक केबिनेट रेंक खामोन, बिटिसिनि इएम फोरा स्टेट मिनिस्टार रेंकमोन, खिन्थु बिटिआर सुक्तियाव बिनि जेबो लिरनाय गैया। आरो दानि बिटिआरनि जुदि EM, MCLA, deputy chief बिथांमोना मा रेंकआव दा खामानि मावबाय थादों बे बाथ्रानि जेबो अर्डार गैया बा प्रट'कलनि क्लियारिफिकेसन गैया। मानो होनबा दाखालि मात्र बिटिसिनि चिफ आरो कार्बि आंलंनि चिफखौनो माने केबिनेट रेंक होनाय जाबाय होननानै माबादों, आरो बेखौ माने सुक्तिनि माने बादगा आसाम सरकारा कोनो पद्दै जिहेतु बे मोनसे सिक्स सिडिउल अर्डार, सिक्स सिडिउल एरियानि अर्डार, बेखौ स्टेट गभर्नमेन्टआ कोनो अर्डार दिहुननो हानाय पावार गैया होननानै जोंनि बिपिएफनि केन्द्रिय कमिटिनि जि इमारजेन्सि सावरायनाय बे आयदानि सायाव बाव जोङो दाखालि बयबो मिथिनानै मोनदों, बेनि सायाव सावरायदों। आरो संबिधाननि एक्सपार्टफोरखौ लानानै मा जानो थांगासिनो बे बिथिङाव बिटिसिनिफ्राय जिथु क्षमता बेखौ दाननायनि जिथु माने सक्रान्त बियो मा जानो थांगासिनो बेखौ रायज्लायनो थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय जोङो इतिमধ্যे इनिसियेटिभ लाजेनबाय। आरो आङो जोंनि गरेस्वर समस्तिनि बर'नि इन्टेलेक्सुयेल गुबुन गुबुन हारि माहारिनि बे इन्टेलेक्सुयेलफोरखौ जोंखौ बिपिएफ दोलोखौ बे बिथिङाव दिहा आरो परामर्स होनो थाखाय गावनि रोंगौथिखौ जोंजों माने एसे सहाय खालामनो थाखाय आङो गुरै खावलायदों। नङाबा बे ओनसोला थाङै थुङै बिराद गाज्रि ओनसोल जाहैगोन, पावारलेस मोनसे ओनसोल जागोन, ओरैबो जाया ओरैबो जाया, माने जेबो पावार गैयि मोनसे जुदि एरिया जायो, उनाव बियो जोंनि थाखाय बिराद गिलु बालु माने खहा जागोन। दा बेनिखायनो उनाव आरो जोङो बेखौ बिफिननो थाखाय जुदि संग्राम खालामनो गोनां जायो, जोङो हयथ' जुदि थगायथारोबा आसाम सरकारा बर' रायजो राजाया हयथ' आलादा रायजोनि सोमावसारनायाव थांफिननो गोनां जानो हागौ। बे बाथ्राखौ आङो दिनै बर' रायजो राजाफोरखौ एसे सानना नायनो थाखाय आङो खावलायजेनबाय। बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबबाय। गोजोन्थों।